फैखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोफोर स' थ'फबाय थादो होनबा लोगोफोर दिनै एसे मोनाबाय आरोना मार्केटाव ओंखारनाया जा गोबाव जाबायमोन एफा माने मोनाद्रायनानै ओंखारखाया थ' दा लोगोफोर नायलांबाय थादो जोंजों लोगोसे जों मानि थाखाय थांनो नागिरदों मार्केटावहाय थ'दो होनबा रिबेना जा स्रां नुथारदों नै एया बास स्टेन्ड मोनबाय नै लोगोफोर बास स्टेन्ड सनालि गुसु मोनाखै थान्दा थान्दा मोनाखै दा टाइम जानायखाय चेकिं जिरायलादां थान्दा मोनाखै मोनायाव माबायदि नुयो बास स्टेन्डखौ खालिसो आरो निउ इयारबो ना पिकनिक जासोगारदों मानसिफ्रा थाब थाब दखान बन्द खालामनानै निउ इयारनि पार्टि जादों जोंहा पार्टिखौनो जानो मोनासै लोगोफोर निउ इयारावसो जानांसिगोन जोंहा सान्तिनगर मोनबाय दे नै नङा हेलमेटा मोनसेल' लाबोदों जोङो बोरैबा पुलिस गारि बायदिबो नुहुरोना गोजाननिफ्राय लाइटआ मोदाननानै मेगनजों मोजाङै नुवाखै आरोना लोगोफोर थान्दाथार गुसुथार थबसंबाबो गोजांजोब्बाय गुसु मोनथारदों सनालिया गोजाङाखै मालाय ना सनालि गोजांदों नोङो नै इयाव टाइल्स मोनो आरोना टाइल्स फानो नै बेयाव लोगोफोर टाइल्स दखान थान्दाथार लोगोफोर थान्दाथार आं बिनि बोरायनि केमेराखौ मोजाङै आइडिया हमनो रोङा दे दाबो बिनि मबाइलजों केमेरा खालामबाय थायो जाय माबा भिडिअ खालामबाय थायो ना नुना नुवाखैना मिथिला नुदों खोमा आंनि आइडियायावथ' र' दा रायज्लायगोन आं खोनायाखै जेबो बाजार मोनफैबाय लोगोफोर बाजार रेड चिली रेस्टुरेंट बियो मार्केट हा माबा हाबैग्रोसै बेयाव नायग्रोनोसै दंना गैया मानसिफ्रा खालि जाजोब्बाय टाइम जानायखाय थान्दा गोजांबाय सिबुदानि दखान सफैबाय नै मबाइला आंनावसो मानसिफोर दंसो गार जानो मबाइलखौ होनो दखाना बेनो गसाइगाव बाजार खालि थान्दा मबाइल गोजामखौ होनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय मबाइलखौ टेम्पार लागायनानै फैबाय हासबेन्डनिखौ थारमाने मबाइला बेनाव बायखानाय नालाय टेम्पारखौ ओरैनो लागायना हरगोन हा दा बे सिङाव नायनायाव Kian nila? Wah, New Year ni malah party. Nah, nai. Ma dong bawa sih. Tahu sedong kemana? Ni ma tu. Tahu dong, permagila coba. Boiler laden. 100 টাকা নি सोनालिया बयलार जायो ना सोनालि बयलार जायो ना बापरे बोरमाया जोबजोब्बाय आरो ना गाबोनसो लांफैनांसिगोन बोरमाखौ हा मम' लायनि लोगोफोर मम' दंना गैला जाखो मम' आसेना ना दाहाय आसेना
देर प्लेट दाव दे गाखिला बायबाय सानो मम' लानो नागिरदों जा मम' चिकेन दे मटन तो लगे ना चिकेन को जानसैले बोरमानिखौ जाथ'ला जाबाय थाखायो बेयावबो दखान मोनसे दङ देर प्लेट दाव पेकिं दाव सुपटाव दे दे हाय आरो झालटा दुइटा दे दे सस एकटा दे दे मम' नै चिकेन मम'आ बरिया गोथाव जा टेस्टि जाखायो बिनि मम'आ नै राजु मम' शपनो गसाइगावनि आरोना बियो नैबे रेड चिलि खाथियावनो ओरैबायदि गोथाव जायो बिनि मम'आ खेनसे जाबाथाय बार बार फैबाय थानो गोसो जागोन ना काका जुदि एक बार खाय मम'टा তাহলে বারবার আসবার মন হয় এত ভালো যাও চাওমিনबो सङो ने चावमिन चावमिनखौ जाथ'ला मम'खौ लांनोसै देर प्लेट नै बे थियाटारा जोंनि गसाइगावनि बयस फिल्डआवहाय दिनैनिफ्राय जागोन आरोना लोगोफोर चार्ज गैला बेबिना मबाइला चलो थियाटारा चलो न'आव थांफिनसै आरोना लोगोफोर थांनोसै बेदर एवनोसै बरियासो जानोसै उन्दुनोसै बेयावबो मा जादों माबा सोरखेला जोबनाय पार्टी गावसिनि फेमिलि गोजा ना लोगोफोर मम' जाहैनोसै गरम बिनिफ्राय बेदर एवहैनोसै अराव बरियासो दा गोलोमहैलायलायसिगोन ना आरो आङो मा होनोमोनलाय अर सुनानै अराव सुनाय फाननाय जासिगोन ना ओंख्रिथ' साननि एसे दङ ओमफ्रायो बयलार संखागोन नालाय जेबो सुला आङो बेजोंनो जानोसै मासे Renderes pada ada kalau full lombala, 140 quarter ba, 240 quarter ba. Ya. Ada kalau full, 800 kan ni. Oh, balik dia hasil dah hai, jauh ni ada malah jauh. Renderes problem sih. Bapa ni ada, kabar tu satu hari ek hari nalai, jadi last 2023 go, kapten dan dia yang sini. Kau dah balik ke, tangpai tanah sih. Oh, dah kau Hasalah mumul lakau lekper. Mumul zahin say gorom different betul songnya say. Apa itu kamu isi dong sani apa isi songnya saya na gorom sana nanti semua pergi sekian alai payah. Jangan nak pada separuh orang nanti gorom malam di sana. Kalau lekper bani pasti pasti. Bapa ada nak lekper macam interesting. Jadi gosek awal jadi isi time jabat police checking agaknya. बन्द हाथायजोब्बाय आरोना बेखायनो ओंखारोबा हरथौनानै ओंखारनांगौ एसे बारा हरथौनानै नङा आरोना एसे टाइम जानानै आरो ओमफ्राय जाय एसे बेलासि बे 6टाफ्राव ओंखारबाय 5टा 6टा इफोराव ओंखारबाथाय चेकिं लोगो मोनखागोन आरोना पुलिस चेकिं अट' दाबो दंबावो नै नैबे अट'फ्रा कुसुगाव थांगोन दा मोननै अट' दङ दाबो कुसुगाव नङाबाबो ओरै गुरपेलासिमसिम थांगोन खोमा ना सनालि हाजोआव फाथाय गोसाव थाख्लाबुरि सनालि थाख्लाबुरि नों बबे थांगोन होमबालाय जोंहा थाबायनानै थांसै लोगोफोर अबे थांगोन होनदों जोंनि गलि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो थाबायबाय आरोना हासबेन्डआ मोनसे जायगायाव थांहैदों माबा फिसा खामानि दङ आरोना दलगावआवहाय न' मोनथारसै लोगोफोर जोङो मानि बाजाराव थांनायनि मेन रिजनानो जादों हासबेन्डनि माबाया मबाइल गोजामा थारमाने बियो बे सिथाइ दखानाव बायदोंमोन मबाइल बेयावनो सेकेन्ड हेन्ड माने फानबोफिनदों आरोना बिराद डिसप्लेआबो एकदम माने जाखालामोन नालाय मबाइला चार्जआ 18%ल'सै आरोना ओमफ्राय बेखायनो माबा फ्लाम मुफ्लामबाय थाग्रा जाबाय चार्ज जोबनायखाय ओमफ्राय मबाइलखौ माने मैयानो लाबोदोंमोन नालाय बियो बायदिसिना पार्सनेल गावनि डकुमेन्टसफोर थानायखाय मबाइलखौहाय लाबोनानै माने सोस्लायनानै लाफैदोंमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो हैफिननो थांबाय ओमफ्राय प्लास टेम्पार लागायबाय ओमफ्राय टाइमाथ' बारा जाबाय बोरमा बेदरबो मोनबा लाबोगोन सानदोंमोन बास लाबोनाय जायासै बेनिफ्राय दाउखौनो लाबोबाय आरोना बयलारखौनो संनोसै लोगोफोर हेलौ टेन्टाना रावबो गैया जोंनि न'आव बुटसो थायो ओरैनो थांजोबनानै दंना दा हासबेन्डआनो फैखागोन नालाय मारै
नै रेक्सुआ हारसिं गालांजादों बेसारा सिदोनदायाबा सिदोनदा सनादो आइलो ओमफ्राय लोगोफोर आङो ड्रेस चेन्ज खालामनानै ओंखाम ओंख्रि संनोसै जल्दिनो ओमफ्रायो जानोसै उन्दुनोसै दे होमबा लोगोफोर आं दा ओंखाम ओंख्रि संनानै फैगोन आं ड्रेस चेन्ज खालामनो मम' नै जोंना बिदा बिबाजै बिबोनां हख्लायसैलाय आरो दाहाय मोनसे बुस्थु देखायबावगोन नोंथांमोनखौहाय मा रायलायदों लोगोफोरदों मा रायलायदों सोलोंनाय आंनिबो सनालि टेस्टि यामि माबायदि गोथाव सनालिया दिनै फेनावनो हागु खालामदों फेनावनो खिज्रेदों सनालिया दिनै लोगोफोर सनालिया दिनै फेनावनो खिज्रेदों बाजाराव भाय गलि मा होनोमोनलाय लेट थांनायखायसो आरोना लोगोफोर दा मामिनो खोन्थाहरनांगौ बे बिदिया बोरो सस नांगौ दे सस नांगौनो बिदैया अबेयाव दं होनगासिनो दे आंनिखौ मोनसे सनालिनो हरदे आं मोननै मोनथाम मोनजाबानो जायो खोबाय बेनोबो मोनबा मोनबे जायाखै होनबा ममानो देर प्लेटल' लाबोखादों ना दे मामा दा चिकेनखौ ट्राइ खालामदो आंनोसो बांसिन होबाय दे हासबेन्डआ जादो रा नोंनि फेभरेट ना राबनसो बेनि राबन बेनि बेखौहाय मोनाबा फालि जायो बे आं जानो जा मोजां मोनो नंगौ नों मा नंगौ पानि गैयाथ' माखौ नोंनांगौ नोंलाय ए र' बिसिनोबो होआखै ना आं होबायथ' रेक्सनो मोनाव बाबी बेखौ रेक्सनो होयो ना बे हाना जाबावदों गुलिनायसो होदो गुलिनायसो ओके ना ओरैबायदि टेस्टि जाखादों ना लोगोफोर बरिया खामो मामा टेको गुन टेस्टि आं बिना मानो मोनसे जाबा जाला बानलुखौ बांद्राय होजाया लोगोफोर बेना उदैया बांद्राय मिलाया मोजां नङा ना खानाया मानोबा आंनि गोलैबाय नोंनिनो खानाय जागोन बियो ना खालाम दा थ' जलु नोङो लोगोफोर दाउखौ बयलारखौ इदि एवखांबाय आरोना हासबेन्डआ मोजां मोनो जानो बेखायनो एवखांबाय ओमफ्राय माखासेखौ गिसि एवदों आरोना नैयावहाय बिदै होनानै दै होनानै नै बियो मानि नाखि बेखौ गरम खालामला बेयावनो दोननानै गुदुं जाथोंसै बे दुंखांसै